काजलगाव नैबे दालां सेरावनो दासो मोनसे जाब्रबथाय जादों। माबायदि दालाङाव जादों नायदो नोंथांमोना। हरखाबनो बेबायदि दालाङाव जादों। बिराद डेन्जारै जादों बेबायदिया। माबोरै जानाय नोंथां? हारसिंनो जादों। हा? हारसिंनो जादों। हारसिं जादों? औ गावनो मालिकानो सालायदोंमोन। औ बिसोरो फेमिलि गावसोरल'खा रावबो गैखाया। औ माने साबोसे दङ ओरै बिसोरो? दा फिसाजो नामा उन्दैया ओमफ्राय दा माने बिजि ओमफ्राय गावनो। औ बिसोरखौ लांबाय नामा हस्पिटालाव? लवारआव लांबाय ना? बेलना गदोंबाबो माने माबायाखै। रावबोथ' थैयाखैना? थैयाखै। दा एसे बे दा गावनि हिन्जावा एसे खुगाजों थै गदों। दा लवार आसामाव लांबाय। एसेबावबानो हाखराव गोलैसिगौमोन। नोंथांमोना नायदो। बोरैबा थांबा गारि नाम्बारा बे गैलामोन एसेबावबानो। काजलगाव जाथाया बेबायदि जादों। दिनै दासोनै जादों। 5-10 मिनिटसो सिगां बे जाब्रबथाया फेमिलि गारिमोन। मानसिया हस्पिटालाव लांबाय दा? जेनेबा बै सेराव जिरायबाय आंथ' मिथिया नुवाखै। हिन्जावा सालायदों नामा? हिन्जाव सालायदोंमोन। मा जानांगौ दाथ' हस्पिटालाव लांबाय।